रेन्सार मानगोनांगौ रेन्साराबो हानजा सुरफादों। थारैनो सैथो गोबां लाइमोनफोरा ड्राग्स, फेग्रा मुवा, जौ, गान्जा, भां, दिनराय मा एक्सेट्रा आरो बै गुफुर एबसुखौ सोंखारिनाय आरोबाव सेकेन्ड टाइम नुयोबा बे खोथाया आलादा जागोन। जों बेखौ स्पष्ट भाषायै सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बुंबाय। बेफोरखौ लानानै बरबाद जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानि मोनसे प्रग्रामावहाय जरायस' जाबाय थानाय जेनेखि मोनसे एबसुनि कनफारेन्स जादोंमोन आरो बेवहाय ड्राग्सनि हेंथायै बायदि बायदि समाजनि बेरेखानि हेंथायैहाय मोनसे रेलि खालामनायाव नरेल इस्लारि सारा बाहागो लानानै माखासे बाथ्रा बुंदोंमोन। दा बे बुंनायनि सायावहाय इउटुबार एनिथिं एमजेआ माखासे बाथ्रा बुंदों। आं भिडिअखौ हानायमानि होनो नाजागोन। बिथांनि बुंनायाव फिन दिनै सालाकाथि एबसुनिफ्राय रिप्लाइ होफिनदों आरो बिनि सायावहाय एनिथिं एमजेनि सायावहाय बाथ्रा बुंदों। थारैनो बियो जोंनि समाजनि मोनसे बिराद लाजिथाव जादों। मानोना ओरैबायदि मोनसे सानफ्लाङो आंबो, जेनेबा एनिथिं एमजेआ मानो जेनेबा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो हाखो, मा मोनदांनानै मारै बुंनो हाखो जेनेबा बिदिबा। अब्ला बेनाव जेनेबा मा होनो सुबुं सांग्रांथि, बेबायदि सुबुं सांग्रांथि होनाय नि गेजेरजों बे हान्था माने बेफोरबायदि हान्जा सुनाय हाबाफारि लाबाय, अब्ला बेखौ लानाङा नामा बिदिबा? होमबा एवारनेस प्रग्रामा माखौ बुङो, जेनेबा सुबुं सांग्रांथि होनाया माखौ बुङो? दिनै दि गाव मोनसे भिडिअ बानायदों नङा होमबा, गाव बानायो सोरनिबा हिनजाव खारनाय, बहाबा माबा फेक माबा खालामनायनो, माबा हेन खालामनायनो, माबा इदिट खालामनानै हगारदों मादों, होमबालाय बेफोरबायदि भिडिअखौ गाव बानायनाङा ना। बेबायदि भिडिअ बानायनानै दिनै बे मानसिफोरनो फोरमायगासिनो दङ। अब्ला होमबा बिनिफ्राय मानसिफ्रा बिनि भिडिअखौ नायनानै होमबा बिथांबा जोंनि बयनिबो भिडिअखौ नायनानै मानसिफ्रा चेन्ज जागोन नामा बिदिबा? बिनि साननायाव होमबाथ' चेन्ज जानाय नङाना। गमामा जुदि चेन्ज जानाङाब्ला, जुदि जानो नाङाब्ला, होमबालाय गावबो बेफोरबायदि भिडिअखौ बानायनो नाङा। सोरबा खानायनि अबेबा मानायनो, अबेबा माबा मोनसे घटना जानायनि गेजेरजों सोरबा माबा मोनसे जादों, माबा बिदि जादों, जिनाहारि जादों, माबा मोनसे जादों, बेफोरबायदि भिडिअखौ मानो बानायो होमबालाय? नोङो दि दिनै बेफोरबायदि भिडिअ बानाय मानसिफोरखौ सुबुं सांग्रांथि हरगासिनो दङ, होमबालाय बिदिजोंबो जेबो जायाना। मानोथो बानायो नोंलाय बिदिबालाय? बानायनो नाङानो होमबा। दिनै मोनसे लासिं बाथ्रा बुंबाय नोङो, आरो दिनै बेबायदि बाथ्रा बुंनानै दिनै मोनसे माहारि आफादनि बेफोरबायदि खामानि मावनायखौ नों दिनै नेवसिनाया बिराद लाजिथाव जादों। आरो दिनै आं नुयो आरोखि बेनि गेजेरजोंहाय नोंथाङा मा मोनदांजोबो गावखौ बिराद मानि बिराद एक्सपार्ट, बुहुत बुजिनां गोरों, नो डाउट नोंथाङा रोंगौ, खिन्थु बेफोरबायदि बाथ्रा बुंनाङा। होमबा एवारनेसखौनो होनो मोनला। अब्ला बै समाव आइजो माहारियाबो जौ जुवा माबा मोनसे खालामनानै गोबां होबाय, आरो गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि थासारि खालामै इभेन दिनैसिम बर'फ्रा बे थासारियाव फैदों। मालाबा थाबायनानै, मालाबा साइकेल रेलि लानांदों, मालाबा बाइक रेलि लानांदों, मालाबा थाबायनानै लानांदों, मालाबा वाल पस्टारिं खालामनांदों। स' बेफोर खामानि मावनायाव एनिथिं एमजेआ माबा मोनसे बिबान मालाबा मावफेरदोंना? एनिथिं एमजे फंबाया मालाबा बिदि मावबोमारदों नामा? बिदियाव नोंथाङा इनभल्भ दंना गैया? गमामा जुदि इनभल्भ गैयाब्ला दिनै नोङो बेफोरबायदि बाथ्राखौ बोरै बुंनो हाखो? मा बुजिदों जेनेबा? नोंथ' जे रोङैथ' नङाना नोङो। सासे लेखा फरायनाय मानसिया बेफोरबायदि जाय बाथ्राखौ बुङोब्ला समाजाव नांगोन, बेफोरबायदि बाथ्राखौ, बेफोरबायदि बिस गोनां बाथ्राखौ मानो बुंखो? बेफोरबायदि बुंनानै दिनै नोंथाङा मा खालामनो नागिरदों जेनेबा? दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंथावै मानसिफ्रा बेफोरबायदि बुंनानै नोंगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोना बुंदों सालाकाथिना जे मा भिडिअखौ बानायोबा बानाय, ओरैबायदि मोनसे भिडिअ बानाय। नङाथ' नंखागौ। बे बाथ्राखौ आं सिगाङावबो भिडिअ बानायदों, हयथ' आंनि माखासे भिडिअफ्राबो जाया, खिन्थु बे भिडिअखौ नायनानै सोरबा सासे मानसिया गियान मोनो नामा? माबा मोनसे रोंनो हायो नामा? बेफोरबायदिनि गेजेरजोंसो मानसिफ्रा भिडिअखौ बानायनांगौ। खिन्थु बाद बाखि सोरखौबा बेफोरबायदि हौ बुंनानै, सोरखौबा गेसाव गोफोन रायनानै सोंखारनानै बेफोरबायदि नङाना। दिनै बेफोरबायदि भिडिअखौ दिनै नोङो बानायनानै दिनै जोंनि बर' समाजखौनो बिराद लाजि फोनांबाय। माहारियारि आफादल' नङा, माहारियारि आफादजों लोगोसे दुलाराय हारियावनो दिनै बेखौ नागिरो। दुलाराय हारियावनो दिनै नागिरबोदों। अब्लालाय होनबालाय नोंथाङा बेखौ मा बुंगोन? ड्राग्सनि खोथाखौ बाद दोनथ'दो ना।
ड्राग्सनि अनगायै दिनै राजखान्थिनि फोथारावबो फैनानै जेरै मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफ्रा दिनै सुबुं सांग्रांथि होनो थाखाय माब्लाबा बिपि बा माने हान्जा सुनाय लायो, माब्लाबा इउपिफोरा हान्जा सुनाय लायो, माब्लाबा बिजेपिया हान्जा सुनाय लायो। होमबा बिथांमोनाबो लानो नाङा। बिदिजों रावबो जेबो माबानो हाया, सुबुंखौ फोजाखांनो हाया नङा होमबा? सुबुंफोरखौ सोलायहोनो हाया, पार्टियाव लाबोनो हाया। नोंथाङा बेखौ बुंगोन नामा? नोंनि बुंनाय सिगाङावथ' बिदिनो थांजोब्बायना। नों जानो हागौ, नोंबो जानो हागौ नों बे बाथ्राखौ बुङो, खिन्थु बे गासिबो रिलेटेड गोजा बेफोर बाथ्राफ्रा। होमबा गासिबो बेफोरबायदि एवारनेस होननाय एबा सुबुं सांग्रांथिखौनो जों लानो नाङा बिदिबा नोंनि माने। मारै मोनदांनानै जेनेबा मा बुजिनानै बेफोरबायदिखौ बुंखो? दा बेवहायनो जे नोंखौ जोङो मोनदांनो हायो आरो फिल खालामनो हायो कि नोंनि साननायफ्रा मारैखौ। नोङो गमा थारैनो समाजाव माबायदि बिहोमा होमारगोन, गमानि नों समाजखौ माबायदि जाजानो लुगैमारो, बेवहायनो नोंखौ मिथिनो हायो आरो जुदि नोंहा अल्टारनेटिभ जुदि माबा मोनसे मावनो हायोबा दिनैसिम प्रेक्टिकेलि नों मावनानै देखायदो। देखायदो नोङो अबेबा मोनसे नों मा जाजानो लुगैदों, मारै मावनानै खालामनाय, नोङो अबेबा नों प्रेक्टिकेलि मावनानै दिन्थिदो। जुदि नोंहा जुदि हायोबा आरो एडभाइसफोर होदो, एडभाइसफोर जुदि होनो हानाय राहा दङब्ला समाजखौ माबोरै बेफोरनिफ्राय होबथानो हागोन। दिनै जोङो मोनसे गामि सिङाव बिराद माने बुजियै मानसिफोर थायो, बुहुत मानसिफोर। दिनै बेफोरखौहाय नोङो ना टिभि दं बिस्रा, ना मबाइल नायनो रोङो बिस्रा, बेफोरबायदि ओरैबायदि मानसिफोर दङ। स' बेफोरखौ दिनै गामि गामि थाबायै थाबायै मालाबा साइकेल रिलि खालामनानै, मालाबा बाइक रिलि खालामनानै, मालाबा मेल मिटिंफ्राव माने बाथ्रा बुङै बुङै दिनैसिम बर' समाजखौ बे थासारिसिम लाबोनो हादों। आरो बे समसिमाव लाबोनो हानायावबो दिनै नोंथाङा मेगना नुवाखै नामा? नोंथाङा बाहा नायनानै थादों? जेनेबा बेफोरबायदिखौ नोंथाङा बाहा नायनानै थाखो? नुवाखै नामा? ना मेगनानो खाना जाफ्लाबाय? नोंथाङा खाना जाफ्लाबाय नामा बिदिब्ला? स' जिबनाव बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुं, हारिनि खहा गोनां बाथ्राखौ बुङो। जुदि नोंबायदि सासे इन्टेलेक्सुयेल मानसियानो, लेखा फरायनाय मानसियानो, लेखा गोरों मानसियानो बेफोरबायदि समाजनि जुदि बिहेया खोथा बुङोब्ला आजिलि सापर्ट होनो नालागै, माबा मोनसे आइडिया रोङोबा शेयार खालामनो नालागै, स' बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया बिराद मोनसे गनायजाथावै आरो बे समाजनि फुरा हेंथा, जोंनि समाजनि बिराद हेंथा बेयो। सोरबा एबसुखौ सोंखारनाय जायाखै बेयो, दुलाराय जोंनि बर' माहारिफोरखौनो बेनिफ्राय माबा जाजानो बानायसै आरो बेयो। माने सांग्रांथि खालामदों, थाबायनानै मानसिफोरखौ सांग्रांथि होदों जे जायफोरनाखि गामियाव मावै दाङै सानफ्रामबो जाफ्लेबाय थायो, थाफ्लेबाय थायो, मिन्थियानो बेफोरबायदि मानसिफ्रा बेफोरखौ बैफोरबायदिखौ जेब्ला बाथ्रा खोनायोबा बिथांमोना दिनै सांग्रां जागोन, मिथिनो हागोन थारैनो मा जामारो, जौ जुवाया देहानि माबायदि खहा खालामो, ड्राग्सफ्रा मानसिनि माबायदि खहा खालामो। स' बेफोरखौ दिनै बिथांमोना फोरमायनानै होदोंना। जों बेखौ मस्ट वेलकामसो जानांगौ। आरो बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुजियाबा, आदा बुजा जों लेखाफ्रा रोङै बायदि बेफोरबायदि गियान दिन्थियोब्ला बेनिफ्राय आरो लास्टआव मा बाथ्रा थानो हागौ? थ' दिनैनिफ्राय आरो बेफोरबायदि बाथ्राखौ बुङा, जेखि बाथ्रा बुङा जेनेबा मोजाङै सानै हनै बाथ्राफोरखौ बुङो, रायलायो, इउटुबाव भिडिअ बानायबाबो जेनेबा माबोरैबा मानसिखौ एसेबाबो मा होनना बुङो, भिडिअ खनायनि उनावहाय मोनसे नङा मोनसे आइडियाफोर बा गियानफोर माबा मोनसे बोसोन आरजिनो हानाय, सासे मानसिया सोलोंनो हानाय बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै एबा भिडिअखौ बानायो, बेखौ आंनिफ्रायबो खावलायनाय जाबाय।